खुलुमबाय लोगोफोर, आं बिसिनायावनो थाबोला फुङाव माने फेसबुक नायदोंमोन आं। फेसबुक नायनायाव माने नुबाय आङो जोंनि बर' सिख्ला आरो निग्रुनि सेंग्राजों माने हाबा जानाय नुनानै आं माने मोजां मोनाखै। मानि थाखाय मोजां मोनाखै होनोब्ला जोंनो बर' आइजोखौ नांगौ। नंगौना नङा रायजोफोर? जोंनो बर' आइजोखौ नांगौ। मानो नांगौ होनब्ला बर' आइजोआनो जोंनि बर' हारि फेहेरग्रा, बर' आइजोआनो जोंनि सुबुंखौ बांहोग्रा। आं मोनसे एगजामपोल बाथ्रा बुङो। बांगालफोरा गावसिनि जाथिखौ फेहेरनो थाखाय सानै साथाम हिनजाव लायो, सासे हौवायानो। आरो जोंनि बर'फ्रा सासेल' हिनजावजों जुलि जायो आरो बर' समाजखौ खुङो आरो गथ' गथाय जोनोम होयो। थिग बिदिनो जेब्लानाखि हारि एबा समाजखौ दानो थाखाय बा जुलि जायो, जेब्लानाखि जुलि जाबानाखि जोङो संसाराव हाबो, नङा होमबा? बेनिफ्राय जों गथ' गथाय खाङो। जोंनि बे गथ' गथाया गुबुन जाथिनि जागोन ना जोंनि बर'नि जागोन? जोंनि बर'निसो जागोन दा। होमबा जोंनि बर' जाथिया बांगोन ना जाय सिख्लाया बै निग्रु हाबाजोंनो हाबा जाहैबाय ना बै जाथियासो बांगोन? आं माने जोबोद दुखु मोनदों। माने बिदि गुबुन जाथिजों हाबा जानायखौ बिराद दुखु मोनदों। आरो आं मोनसे खोथा बुङो नोंथांमोननि गेजेराव, जोंनि बर'नि गेजेराव साबैसे जना गुबुन जाथिजों हाबा जानायखौ सापर्ट लायो आरो सापर्ट दं? नोंथांमोना कमेन्टआव आंनो खिन्थाना होनो हागोन। आं मोजां मोना गुबुन जाथिजों हाबा जानायखौ। सोर साबैसे जना सापर्ट होयो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय। नोंगौना रायजोफोर, जों बर' माने बर'फ्रा मा जामारखो? बिसोरनो गिदिर गोलाव गोरों गोरा बिसोरसो बांसिन माबा जाथो खिन्थालांग्रा जागासिनो आरो खिन्थागासिनो, दिन्थिफुंगासिनो। दानि देरफुनाय होननानै बुङोब्ला दानि देरफुनाय आइजोफोरा मा जागोन इयुनाव बेफोरबायदि गेदेर गोलावानो दिन्थिबाय थायोब्ला? आसरित ना रायजोफोर, जोंनि बर'फ्रा मा जामारखो? जाय जाम्बा जाम्बिफोर बिसोरसो नोंगौ बा जोंनि बर' हारिखौ सिबिगासिनो। आरो जाय गोरों गोरा माने जाथावै आरो हारिनि नंथारै खामानिखौ दिन्थिगासिनो। आङो गुबुन जाथिजों हाबा जाजानो मोजां मोना जोंनि बर' हारिखौ। आं मोनसे सानो, हायोबा लाबो उल्था गोरजा लाखि हौवा मानसिखौनो जोंनि बर' हारियाव सोसन। लानो हायोबा लानांगौ, नाथाय जोंनि बर' हारियाव सोसननांगौ, बर'नि मानसि जानांगौ। बेखौ हले आं सापर्ट दं, बेफोरबायदिखौ आं लाइकबो होयो। नाथाय जोंनि बर'निफ्राय गुबुन जाथियाव थांनाय माने बे गुबुन जाथिखौसो माने सापर्ट, माने गुबुन जाथिखौसो फेहेरनाय आं मोजां मोनाखै। जाय आंनि भिडिअखौ जाय बिथांमोनहा बे जुलि जाग्रा न'खरा आंखौ नुदोंब्ला आंखौ जेबो बुंनो हागोन, नाथाय समाजनि बेरेखा मावदों। सासे बर' न'खरनि सासे सिख्लायानो जा, नोंसोर बुंनो हागौ मालाया जादों, नोंहा मा जादों? बे नङा। नों सासेल' बर' नङा, जोंनि बे बर' हारिनि गेजेराव गोबाङानो बर' हारि दं। नों आंखौ लानानैसो जों गासैबो बर'खौसो। नंगौना नङा रायजोफोर? नों आंखौ लानानैसो जोङो बर' फेहेरनो हागोन। सासे न'खरा बर'ल', सासे न'खरसे बर'जों संसार खुंगोन, बर' हारिखौ दिन्थिगोन, बे नङा। नों आं गासैबो जुथुमजोंसो बर' खौसे जानानैसो जों बर' हारिखौ फेहेरगोन, बर' हारिखौ बांहोगोन। बिमा बिफाया खांबाय फेदेरबाय, गुबुन हादोराव सोलोंथाइ लाहैबाय, गोसो थोलायबाय, हाबा जाबाय। जानाया जानो हागोन, जोंनि बर' हारियाव सोसननांगौ। आरो मोनसे बाथ्रा बुंबावो, थाखा फैसा गोनांखौ जोंनि बर' हारिया बांसिन नोजोर होयो। थाखायालाय मा? नोंबो सासे
माइन्ड दंबा गावनो खामायनानै जानो हानाय गावहाबो केपासिटि दं। गावनाव सोलोंथाइ दंबा जों गावनो खामायना जानो हानाय जोंनाव केमेरा दं। जोंनि माखासे दङ आइजोफोरखौनो बुङो आङो दा गाज्रि मोना, थाखा फैसा नुबानो सोरखौबा नोजोर होनाय, सोरखौबा गोसो थोनाय, उनाव मा खालामजाहैगोन। जाय न'खर आइजोलाहा जानोनो गैया आरो सेंग्रालाहा जानो दङ, ओमफ्राय समनि गेजेराव नांलाय खमलाय जाबा मा बुंजासिगोन, बे लाजि फोनांजासिगोन। मा दंजायो नोंहा न'खराव, मा दंजाया नोंहा न'खरावलाय, बोरै किसुम खोथा बुंजागोन, गोग्गाबो खालामनो हाहैया। आं गाज्रि मोनदों रायजोफोर, गुबुन जाथिजों हाबा जानायखौ आं मोजां मोना। गावनि जाथिजोंनो हाबा जानांगौ दं, गैयाबाबो नों सानैजों हाबा जालायनानै खामायबानोथ' नोंबोथ' फारसे मोनसे लाब जायो। एसेनोसै रायजोफोरा। सोर साबैसेया सापर्ट दं आंनो कमेन्ट होनो नोंथांमोन। आरो नोंथांमोन जोबथारनायाव आं बेखौनो खावलायबावो, लाइक आरो साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ दाबायना हो नोंथांमोन। आं गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थाबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ आं आपल'ड खालामो, नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन। बाय बाय नोंथांमोन, गुड मर्निं।